आरो बोरै जानाय जाथाया? थांनाय हरावहाय बे जाथाया जादों। जेब्ला आं फुङावहाय कलेजाव फैबायमोन, फैनाय लोगो लोगो जेब्ला आं कलेजखौ नायबा जोंहा अफिसनि दरजाया मोननैबो साबिखौ देखावनायमोन, हास'नानै दोननाय। आरो बिनिफ्राय जेब्ला आं सिङाव हाबनानै नायोबा जोंनि मोननैबो अफिसनिफ्राय जे डेस्कटप मोनसे आरो लेपटप आरो बिनिफ्राय प्रिन्टार आरो बिनिफ्राय UPS आरो लोगोसे सेकेन्ड इयारनि एडमिट कार्ड होबाय थानाय जे डकुमेन्ट्स इस्यु रेजिस्टार बेखिनिखौ लानानै थांदों। आरो लोगोसेयैनो क्लास होबाय थानाय गंसे कम्पिउटारखौ बाहेरायाव लांनानै बिनि हार्ड डिस्कखौ बिसोरो लानानै थांदों मोनायाव फैनानै। दायो बेफोरनि थाखाय नोंथाङा मा राहा लादों? दा बे हिसाबै जोङो पुलिसनो इनफरमेसनखौ होनाय जाबाय। दा जोङो दसे उनावहाय जों थांनानै FIR खौ होनाय जासिगोन। सन्देह हिसाबै जोंनाव दा बिदि सन्देह जेबो जों दा बुंनो हाया, जिहेथु जों कलेज जाबाय जेथिया। दा सिखाव ना बियो सोरबा गाज्रि मानसिनि नोजोर जों बेखौ बुंनो हाया। मानोना बेयावहाय इसिबां कम्पिउटारबो दङमोन, माखासे कम्पिउटारखौ लाङालासिनो आरो जे गंसे कम्पिउटार अफिसाव सोलिबाय थानाय बिनि हार्ड डिस्कखौल' थख'यै बख'ना लांदों आरो लेपटप बेखौ लांदों। जि बुस्थुखौ जोङो इम्परटेन्टलि अफिसाव इउज खालामबाय थादोंमोन बेखिनिखौ बासिनानै लांनायाव जोङो मोनसे सानदों जे सासे सोरबा गोरों मानसिया जोंनि बेखिनिखौ बख'नानै लांदों आरो लानानै थांनाय जादों। दा बेवहाय माबाफोर प्रुफ हिसाबै माबाफोर सिना प्रुफ हिसाबैथ' जोङो दायो बेबायदि माने बे साइकेल नारनानै फैदों, साइकेल नारनाय बिनि लिकआ दङ, लोगोसे बिनि जुतानि आगान आरो बिनि जि थांलाय फैलाय खनसेल' खालामाखै, बे बहुद बार थांलाय फैलाय बेयो बिदि बे रुमनिफ्राय बे रुम, बे रुमनिफ्राय बे रुम बेयो हाबस्लायबाय थानाय जों नुनो मोन्दों बिनि आगानखौहाय। कम्पिउटारनि अनगायै बे ड्रयार बायदिसिनाखौ नायदोंमोन, खिन्थु सिङाव थानाय गद्रेज आलमारिफोरखौ बियो जेबो खालामाखै। खिन्थु टेबोल सिंनि ड्रयारफोरखौ नायदों आरो बेयाव जेबो बेबायदि गैयामोन। दायो पुलिस बिफाननिफ्राय बेयाव नुजाथि फैनानै बिथांमोना मा? पुलिस बिफाना दायो सिगांग्रो FIR खौ होग्रोनो थोनलांदों। दा बिथांमोननि बिथोन बायदियैनो जोङो FIR खौ दिनै हैनाय जागोन। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।